मोजां सिगाङावनो नोंथां मिडियामखौ बरायग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आं होनो लुबैदों। जोङो गेलेमु बिथिंखौ जों गोजौ थाखोआव लांनो थाखाय गामि ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफोरखौ जोङो इनकारेज खालामबाय थादों। माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ हिसाबै जोङो दा 6टा ब्लकखौ लानानै गेलेमु मेटेरियेल्सफोरखौ जों रानगासिनो दङ। रानै 23 आगस्टनिफ्राय जों राननानै दिनैसिम जोङो नैबे नारांगिरि प्राइमारिनि आन्दाराव रानफैनो मोनबावबाय आरो बेजों लोगोसे सालाकाथियाव जोंहा मोननै दंबावो राननांगौआ, जेरै हालादल प्राइमारि आरो कारिगाव थारु सेरफां, बे मोननै दंबावो आरो दा बे गेलेमु बिथिङाव जोङो जोंनि इयुन जा गेलेगिरिफोर बिसोरखौ जोङो गोजौ थाखोआव लांनो थाखाय मोजां माबा लागासिनो दङ, स्टेप लागासिनो दं। जेरै बिथांमोना ड्राग्सफोरनिफ्राय बा माखासे निसा बुस्थुनिफ्राय जानगाराव थानो हायो। जाय गथ'फोरा गेलेनायाव गोसो होयो बिसोरो माब्लाबाबो बैबायदि बिथिङाव लाइनाव थाङा। बेनि थाखाय जों बे UPPL दोलोनिफ्राय लाइमोन गांखंनिफ्राय जों बे स्टेपखौ लागासिनो दं दा, आरो इयुनावबो जों लालांबाय थागोन। दिनै मोनबेसे क्लाबफोरनो राननाय जादों? दिनै जोङो गासै 9 क्लाबनो राननाय जादों बेवहाय नारांगिरि प्राइमारिनि आन्दाराव, आरो जों नेक्स्टआव जेराव राननांगौ दं बिसोरखौ जों रानलांबाय थागोन। जायफोरा थालांगोन बेखौ मोननायनिफ्राय बिथांमोननि थाखाय उनाव आरोबाव सुबिदा खालामना होनाय जागोन। औ, बेखौ जों नेक्स्टआव सुबिदा खालामबावगोन। बिथांमोननि लिस्टआ जोंनियाव गाखोफैयाखैमोन, बिथांमोना होफैस्लाबनो हायाखैमोन। बेफोरनि थाखाय जों बिथांमोननो हरनो हानाय जायाखै। आरो जाय रेजिस्टार क्लाब आरो मोजां गेलेगिरिफोर बिथांमोनखौ जों मालाबाबो नागारनानै थांनाय नङा। बिसोरखौ जों जेब्लायबो बोखांबोनो नाजाबाय थागोन।